दुखुनि बाथ्रा लोगोफोरनि फुंबिलि समाव ओरैजा नायदो दुखुजों साग्लोबनाय मैदेरा सेस 5.5 बिगा तरमुजखौ दिनै हराव जातका होदोंमोन जातकायानो खामानि होआसै सेस गाफ्रु गाफ्रु जालांबाय ओरैजाय अबस्था गैया 20तासो मैदेर फैदों बिमा फिसा मा नायनो फुंनि 5:30 थाङाखै सेस सेस नायलाय सोमलि फिसा फिसाखौ सेमफायना मा मोनजादो बिसोरो सेस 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 बे 2तायाव जातकायाव नांना गाबख्रावदो बिसोरो आं सानदों दै जातकाया मानो एफा ल' जादों दिनै होननानै मैयासो फुल चार्ज होनाय अबस्था गैया नै मा थार मावगासिनो मैदेर ए सखासोलै नालाय मा अबस्था तरमुजा गेले लांजोबखादों आरो ना मैदेरा थांनाय नंबावासो बे ओरै होआमोनबा मैदेर थांनो नागिरदों सासे मानसि ओरै गारि बारस'नायदों होदोंबाला ए मुस्किल नै जोंनि न'सेयाव गाखोरा माबाखौबो माब्रै गाखोबावनांगौ जों बे न'सेयाव आयै होलायलाबायदों इयाव जि मोजां जाबायमोन थोबसे गैखाला नै बेफोरबायदि जाजोब्बायमोन अ माय गड थेट माने हाग्रा गिदिर नारग्लेबनो बिराद मोजां जागोन मैदेरजों मानसिया फालो फालो थाबायहोदो मा अबस्था प्रभु मा मावना जाबावगोनलै जातकायाबो लाखिनो हाबागदेर 160 बिगानि जातकाखौ 15 बिगायावल' होदों होमबाबो माथो लाब गैया नायलाय मा मडेलनि जादों मैदेरा गेले गेले जालांदों बाब गेले गेलेनि मबाइलाव क्लियार नङाखै खोमा फुरा दोखो दोखो नै बरिया बरिया जाबायमोन दंफां समफां सेफायलांजोब्बायनो अबस्था गैला जाबावदो खियाखौ जि गिदिर गिदिर जाबायमोन बुख्रुबना नायनांलै नै बाब सेस दंस' जि मोजां मोजां देरदो फैबावगोन इयो दाहाय हराव थिगसे होसोगोन दै बागदेर दोखो दोखो होसोगोन दा हराव दाखालिनि बायदि होसोगोन मोनथिबाय दाखालिथ' सप्तानैसो फैखायाखैना ओरैबायदि होसोगोन ना आं दा हराव हेट
आं बुख्रुबबोबाय नोंसोर देरसिन थाइसे हे दे मा होननाय जाखो बिदिसो नामा नै 6 बिगा दंमोन याव बरबाद बिनिफ्राय बांसिन दुखु मा थानो सान्दुंजों फिथाइया रानगोन होननानै हाग्रा दोनलायबाय हाग्राबाबो सेस ओरैनो सिबिंखौबो मा अबस्था खालामलांजोबखो जोंहाबो बेयाव थिखांजोबाखैमोन सेस जाबाय दांलै